बेसेन नाङाजासे गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनाय बादा बेखेवदों तिनालि दालाइसा एबसुआ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय तिनालि दालाइसा एबसुआ दिनै गौरां गोजौ फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखिनि बादियै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय होनाय बादा बेखेवनाय जादों। गोरलै बिगियान, इंराजि, ग्रामार आरो सानखान्थि बे मोनथाम आयदानि सायाव बिथा खालामनानै बे बादायाव फोरोंथाय होनाय जागोन होननानै मिथिहोदों। तिनालि दालाइसा एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय बे मेहेरगोनां हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहादारि जांगिला औवारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेन नाङाजासे गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनाय बादाखौ बेखेवनानै होफैयो। लोगोसे बाहागो लाबावो जिल्ला आफादनिनो सुबुं फोनांजाब नेहादारि हांगामा नार्जारिया। हाबाफारिखौ बेखेवनायजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहादारि जांगिला औवारिया गाव गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो बारहोआलासेनो गावखौ सासे गोख्रों फरायसा हिसाबै फरायनाय हुदाखौ बारायनाय आरो गोलोम बोथोरनि फोरोंथाय होनायाव सम थिखानाय बायदि फैनानै सोलोंथाइ लाफैनांगोन होननानै फरायसाफोरखौ खावलायदों। दिनै बालाजान तिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि मोनसे हाबाफारि बायदियै गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बे बादाखौ बेखेवदों। दा बेवहाय जों क'क्राझार जिल्ला एबसुनि हिसाबै बाहागो लाफैदों बेखेवनाय हाबाफारियाव। दिनै जे हाबाफारिया जागायदों बेयो दिनैनो जोबथा नङा। जे थांनाय गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ मावफुंबोबाय थादों। दिनै बालाजान तिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादाबो थाखो 9 आरो 10 फरायसाफोरनो जे जे गोलोम बोथोरनि समाव जाहाथे फरायसाफ्रा गावनि सोलोंथाइ लानायाव एसेबाबो जों आवगायफानो हायो नामा एबसुनिफ्राय जों बेखौ सानदों। जों मिथिगौ जे मास मोनसेयाव जों साफ्रोमबो फरायसायानो गासिबो जे आयदानि लेसनफोरखौ जों फोरोंजोबनो हाया, जों बेखौ मिथिगौ। अब्लाबो जों जा हायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दख'रा दालाइसा बेनिफ्राय जे बेसेन नाङै फोरोंथाय होनायनि गेजेरजों एसेबाबो जाहाथे बिथांमोननि फरायनायाव एसे खाब जाहोनो हादेरो नामा जों बेखौ मिजिं थिदों आरोखि। दा माबा दं आथिखालाव जे उन्दै फरायसाफोरा बेफोरबायदियाव बाहागो लानायनि सोलायै गुबुन जेनेबा नांथारै खामानिफोराव बाहागो लानायखौ बांसिन नुनो मोनो। माबाफोर खावलायनो सानो नामा बे हिसाबै? दायो जों सानदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो हाबाफारिबो लाबाय थादों जे आथिखालावहाय गोबां फरायसाफ्रा द्रप आउट जानायखौ जों बेबायदि डाटा मोननो हादों। दा थाखो 9आव फरायनाय, 8आव फरायनाय, 10आव फरायबाय थानाय फरायसाफ्रा द्रप आउट जाबाय थादों। क्लासाव थाङाबा बेबायदि एबसेन्ट जानानै थाबाय थानायखौ जों नुदों। दा बेयो गोबां फरायसाफ्रा हयथ' कभिड-19नि समाव माखासे फरायसालि बा बेबायदि बन्द' थासारिजों बिथांमोना हयथ' फरायनाय थासारिखौ मोनाखैमोन। दायो जे स्कुलफोरा फरायसालिफोरा खुलिफिनबाय, दायो फरायसाफ्रा गासिबो फरायनायाव मुखुब जानांगौ जों बेखौ मिजिंथिदों। आरो जायफोरनाखि द्रप आउट जानानै दङ बिसोरो सोलोंथाइ लानायावहाय बाहागो लानांगोन, फरायसालियाव फैनांगोन। आरो द्रप आउट जाबाय होननानै गावखौ लाजिनानै थायोबा जानाय नङा। सोलोंथाइ लानो थाखाय, एडमिसन लानो थाखाय बाहागो लाफैनांगोन, फैनांगोन फरायसालिसिम। आरो जायफोरनाखि दायो बेबायदि द्रप आउट जानाया खोब लाइमोनफोरा बेबायदि माखासे समाज बेरेखा हाबाफारियावहाय बेबायदि बाहागो लानाय बेबायदि मुखामुखि जानायखौ जों नुदों। गोबां जेंना जोङो नुनो मोनदों। दा बियो जोङो बेनि थाखाय सांग्रांथि लानो एबसुआबो थांखि लादों। दा बेखौ होबथानांगौब्ला जोंनि जे गासिबो फारफ्रोमबो बिथिंनि समाजनि दैदेनगिरिजों लोगोसे गारजेनफोर, फोरोंगिरि बिथांमोन, लोगोसे सरकाराबो बेनि सायाव दायथ' लानांगोन। मानोना जे दायो जों गोबां लाइमोनफोरा जेनाखि निसा बेसादजों भुगिनायखौ जों नुदों, मबाइलनि थासारिजों जों भुगिनायखौ नुनो मोनदों। दा बेफोरनिफ्राय जुदि जों सांग्रांथि लाबोनांगौब्ला समाजनि दैदेनगिरि गारजेनफ्राबो थिग जानांगोन। आरो जों खावलायनो सानो जे लाइमोनफ्राबो बैफोर जिनिसखौ जों बुजिनो हानांगोन। जोंनि जे इयुना माजों खारगासिनो आरो जोंनि इयुना मा लामाजों थाङोब्ला जों इयुनखौ फोसाबनो हागोन। मानोना जोंनि लाइमोनफोरानो जुदि जोंनि दिनैनि इयुनब्ला, बे लाइमोनफ्रानो जुदि जों दिनै मोजां जायाब्ला, बे लाइमोनफ्रा मोजां जायोब्लासो जोंनि इयुना मोजां जागोन। गथिखे जोंनि लाइमोनफ्रा मोजां परिबेसखौ होसोनांगोन। नङाब्ला जोंनि जे इयुन, फैबाय थानाय इयुना खोमसि जागोन आरो बै लाइमोनफोरनि इयुनाबो खोमसि जानो थांगासिनो। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो
खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।